अ दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि आफादखौ जोङो गोदानै जों दाफुंना लानाय जादों आरो बर'नि जि 30 गोरोबथा बे गोरोबथानि जायफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय सरकारनाव जोङो दाबि दैखांनो थाखायनो जोङो दिनैहाय बे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि खौ थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बर सानखालि जोङो बे आफादखौ दानानै लादोंमोन आरो बे फैयै फैयै दिनैहाय 1 बोसोर जाबाय। ओंखायनो बे 1 बोसोर फैनायनि थाखायनो दिनैहाय बे 21 अक्ट'बर सानखालिनो जोंहा बे इउनाइटेड फरामनि सेथि जोनोम सान गोग्लैनाय हिसाबै जोङो दिनै बेहाय सेथि खेब जोनोम सानखौ फालिनाय जादों। नोंथांमोना जे बे नैबे जोनोम गायसनथाय सानखौ फालिदों बेबायदि नोंथांमोना बेसे गोबाव फालिबाय थागोन? जेब्लासिम माने बर'फोरनि सलुसना जोबा अब्लासिम जोङो फालिबाय थागोन आरो जों मावलांबाय थागोन। नोंथांमोना आथिखालाव नैबे एक्स एन डि पि हिसाबै नोंथांमोना मा मा जेंनाजों भुगिनांनानै दं आरो बेनि थाखाय सरकारनिसिम मा बुङो? दा भुगिनांनाया बेनो जोंनि जे 30 गोरोबथा बे गोरोबथा बायदि दिनै जायफोर दफाफ्रा मावफुंजानांगौमोन बे दफाया दिनैसिम मोजाङै मावफुंजायाखै। एक नम्बरै बुंनो थाङोब्ला जोंहा दिनैहाय जायफोर माने सान्थि सुक्तिनि गेजेरजों जायफोर जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि जेसेबांखिनि गिदिर फिसा दायानो जाया मानो बेफोरखौ माबा मोनसे रेहाय खालामनानै सरकारा दिनै बेखिनिखौ मोनसे रेहायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि मोनसे गोनांथि दंमोन। दिनै बेखिनि खामानिया आद्रा जानाय दङ। दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानगोन जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि निफ्राय जों बेखौनो बुंनो सानगोन जे सरकारनिसिम जों बेखौनो गुरैयै जों खावलायनाय थागोन। जोङो मोनसे गोजोन हारि हिसाबै जोङो मोनसे गोजोन थासारिजों जों थानो लुबैयो आरो जों गोजोनखौ जों हास्थायो। दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोरनाखि माने 32 बोसोर हाथियार जों दावहा होदोंमोन बे दावहा होनायखौ जोङो फैयै फैयै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो बे भाइलेन्सनि जि खामानि बे खामानिखौ जों गारनानै दिनै जों गोजानाव फैबाय। दा बे फैनायखौ नोजोर बोनानै जाहाथे जायफोर गाज्रिफ्राव दङ बिथांमोना हारिनि स्वार्थ आरो हारिनि जि दावगानाय बेफोरखौ नोजोर बोनानै जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जाहाथे थाब उदां अख्राङाव लाबोनानै जे बर'नि गेजेराव मोनसे गोजों मोनसे रादाब आरो मोनसे बारहोगोनखौ जों माने सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो बेसेबांखिनिखौ सरकारा जे मावफुंनानै होगोन बेखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि निफ्राय सारमोननिसिम माने गुरै खावलायना थादों। जे नोंथांमोनखौ जे नुनो मोनदों जे नोंथांमोना माखासे साननि सिगांफ्राव बेफोरबायदि माखासे जौ जुवाफोरजों गफबनानै थानाय आरो माखासे देहा फालांगिरिफोरावनो बेबायदि नोंथांमोना हमबाय थादों। नोंथांमोननि गुबै थांखिया मा? जोंनि थांखिया बेनो जे मोनसे ड्राग्स आरो मोनसे जि निसा फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादखौ जाय हारिनि गेजेराव बांद्राय बाहायनाय जायो बेबायदि हारिया बुहुमनिफ्राय जोबस्रांनो लांनो थाखाय बारा गोबाव सम नाङा। बेनिखायनो जोङो हारिखौ रैखा खालामनो आरो हारिनि थामोनथा जि सोदोमस्रि बे सोदोमस्रिया हारि हिसाबै थांनानै थानांगौ आरो हारि हिसाबै मोनसे बुहुमाव सिनायथि जानांगौ। दा बेनि थाखायनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जे ड्राग्स जौ जुवा जिखि फेग्रा मुवा जाया मानो बे फेग्रा मुवाफोरखौ जोङो होबथानो थाखाय अराय सम जों जोथोन लादों आरो जों लाबाय थागोन। जेब्लासिम माने जोङो थाबाय थागोन अब्लासिम जोङो बे आफादाव जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम जोङो बेखौ होबथानायनि मोनसे राहाखौ जों लाबाय थागोन। ओंखायनो जोङो बे दिनैनि बे सेथि खेब फाउन्डेसन डेनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफोरनिसिम जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोङो बयबो रायजो राजाफ्रा जों बुजिनांगोन आरो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जों बुजिनांगोन जोङो जि फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादफोरनिफ्राय जोङो अराय सम गोजानाव थानो जों जोथोन लानांगोन आरो जों बयबो जों गासै सुबुं माहारियानो बिनि हेंथायै गसंथेनांगोन आरो जों गासै सुबुं माहारिया गसंथेयोब्लासो जोंनिफ्राय बेबायदि मोनसे अगेन आखु जायफोरनाखि हारि फोजोबस्रांग्रा बैफोर जिरादफोरखौ जों अब्लासो जोङो होबथानो हागोन। दा बेनिखायनो ओंखायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि निफ्राय जों बेखौनो खावलायदेरनो सानदों जाहाथे गासै रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जि जौ जुवा आरो देहा फालांगि बिनि हौवाजों बैनि हौवा हिनजाव बैनि हौवाजों बैनि हौवा जायफोर लाखानाय नाखारनाय जोङो समाजा जुदि सांग्रां जायाब्ला जों बेखौ होबथानो हानाय नङा। ओंखायनो जोङो गासै समाजखौनो जोङो सांग्रां जानो होदों आरो जों अराय सम जों समाजजों दङ आरो जों समाजाव थानाय जों अराय सम खामानिखौ जों मावलांगोन। जोङो इयुनाव हारियाव जि खैदां खैफोद फैगोन आरो
हारियाव जि जेंना जेंगोना नुजाया मानो बे जेंना जेंनाजों जों अराय सम मोगा मोगि जालांनो थाखाय आफादा नाजालांबाय थागोन। जोंनि इउनाइटेड फराम अफ एकाडेमिनिफ्राय जा एसे दा होग्रोबाय बे होग्रोनायखौ जोंनि इउनाइटेड फराम अफ एकाडेमिनिफ्राय गोजोननाय दङब्लाबो दा जोंहा जि एसे मावनांगौ दंबावो आरो जि एसे खामानि आद्रा जानानै दङ जाहाथे बे आद्रा खामानिखौबो दा सरकाराव थानाय जाय बिथांमोना आरो जाय सरकार बे सरकारा एसे थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै एकदम खम समनि गेजेराव माने मोगथां महराव जाफुंहोथारनाय जुदि नुयोब्ला आरो जों बांसिन माने खुसिखौ मोनगोन। दा बावहाय बारायनायाव जोंहा गोजोननाय दं आरो मानो गोजोननाय गैया जानो, मानो होननानै बुङोबा जोंहा बाहाय थै जिउ होनानै मोननाय मोनसे सम्पद, बे सम्पदखौ दा मोगथां महराव मोनसे लामायाव फैगासिनो दङ। बे फैनो हमनायावथ' जों गोजोननाय थाखागोन जाहाथे आद्रा थानाय खामानिखौबो थाबैनो मावफुंनानै जोंनो मोगथां महराव मेप सह बाउन्डारि मेप सह जाहाथे जोंनो थाबैनो खोन्थानानै होयो आरो बेसेबांखिनिखौ खोन्थायोब्ला आरोबाव दा जोङो जेसेबांखिनि खुसि बेनिफ्राय जों बांसिन आरो रंजानाय आरो खुसिखौ जों मोनबावगोन। जिहेतु दा फुजा सिजोन गोबां समाज बेरेखा जितु जों फुजा बोथोरफ्राव दाय सोनाय थिरखेला दा फुजानि समाव जों बेखौनो बुंनो सानदों जे फुजाया मोनसे इसोरखौ सिबिनांगौ, बे मोनसे मानसिनि मोनसे खान्थिखा। दा बे फुजानि नामाव बा मेलानि नामाव जाहाथे जायफोर फुजायाव थांगोन जाहाथे बिथांमोना मोनसे गाज्रि अगेन आखु दिन्थिनो नाङा, लोंना जाला बुला सोला बा माबा मोनसे अनेक अगेन आखु बे जाहाथे बेफोरखौ खोन्थानो नाङा। जुदि अगेन आखु जुदि खोन्थानाय जुदि मोनोब्ला जोंनि इउनाइटेड फराम अफ एकाडेमिनिफ्राय बै दायनिगिरि बा बै अगेन आखु खोन्थाग्राफोरनि सायाव जोङो मा एक्सन लागोन बेखौ समाजआ खोन्थागोन। जे जों बेखौनो बुंनो सानदों जे गोबां सुबुंफ्रा जोंखौ बुंनो सानदोंदि एनडिएफबिआ मोनसे माने गावसिनि नामखौ लाखिनो बा फैबाय थानाय मोनसे इलेक्सनखौ नोजोर बोनानै बे पाब्लिकफोरनि गेजेराव बायदि रोखोम खामानि मावनानै खोन्थिफ्लादों, मावफ्लादों, बेबायदि जों एसे बाथ्रा जों खोनानो मोनदों। बे नङादि जोङो बबेबा मोनसे पलिटिकेलजों जोङो लोगोबो नङा आरो जों सुथ्रुबो नङा। जोङो हारिनि जि खैदां खैफोद नुजानाय, हारिनि जि जेंना जेंगोना, बै जेंना जेंगोनाजों जोङो मोगा मोगि जानानै हारि बोस्रांनो थाखायसो जोङो दिनैहाय बे आफादखौ जोङो बे आफादजों जोङो थानानै जों खामानि मावलांनो जों सानदों आरो एनडिएफबि हिसाबै गोदोनिफ्राय मावबोबाय थादों आरो उनावबो जोङो दा एक्स जाखांनानैबाबो जोङो बे खामानिखौ मावलांनो नाजालांबाय थागोन आरो जों मावलांबाय थानाय जागोन।